लोगोफोर आङो भिडिअखौ खालामनाय जायाखै आरो दा सम मोनैखाय खालामनाय जायाखै एबार आङो सम मोनोबानो भिडिअखौ लाना फैफिनगोन आरो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना आं गोसो नेनायाव मोजाङैनो दं आरो जेबो जायाखै नोंथांमोना आंखौ माबा जादों साननांगौ जेबो जायाखै आरोना Excuse me. मी? तुम मुझे बहुत अच्छे लगे मुझसे शादी करोगे Bye.